हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौ आंनि चेनेलाव बरायलायबाय। दिनै आं मोनसे गोदान ब्लग लानानै फैबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायगोन आरो नायनानै आंखौबो सापर्ट खालामगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो हायोबा शेयार खालामना होदो। लोगोसेनो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नै फिसाजोनि लोगोफ्रा मोसागासिनो सानफ्रामबो बेलासियाव लोगो जालायनानै जमा लोगो जालायनानै मोसानाय सोलोंफैबाय थायो मेथाइ दामनानै। नै मोसागासिनो दङ। दिनै सानै दङ, मालाबा सानै साथाम साब्रै बिसोरो जमा जालायनानै बेलासिबा मोसानाय सोलोंबाय थायो आरो बेबायदिनो गान दामनानै। Wah, Monosa दानिफ्रायनो ब्लग बानायनाय सोलोंगासिनो मालाय। सेल्फि लालायगासिनो दङ हनै ब्लग बानायनाय रिहार्सेल होगासिनो दङ। इउटिउबार जासिगोनदांलै।